Hello लोगोफोर welcome back to my YouTube channel तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर तो दिनैहाय लोगोफोर मेट्रिकनि रिजाल्ट होदों तो मेट्रिकनि रिजाल्ट जोंनि बरबाजार हाई स्कुल जोंनि न' खाथिनि स्कुल जितु बे स्कुलनि रिजाल्टखौ आं नोंथांमोननो दिनै लानानै फैदों लोगोफोर दायो आं रिजाल्ट नायनो थांगासिनो स्कुलाव ओमफ्राय सासे कल हरलायबाय माथो तो लोगोफोर आं दायो थांगासिनो नै लामा लामा ओमफ्राय मा होनगोन जोंनि बे बरबाजार हाई स्कुल जितु जोंनि हाई स्कुल बेयो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो टप मारिबाय थायो आरोना फार्स्ट जानायाव ओमफ्राय दिनैनि रिजाल्टआ माबायदि नोंथांमोनाबो नायदो दा तो स्टे ट्यून गाइस मन तो लोगोफोर नै स्कुला हाबलांसै आं दायो बेलासि जाबाय आरोना स्कुल गबाय नै स्कुल मोनबाय स्कुल लाइक गाइसमोन लक्स माथो होमबाबो हाबसै Vicky man तो फाइनली लोगोफोर आंगो बेयावहाय तो लोगोफोर रिजाल्टआ बेनो आरोना आङो दा नै फट' केपचार खालामनानै देखायबाय तो फार्स्ट डिभिजना 15 जन मोनदों बेयावहाय 2 स्टार ओमफ्राय सेकेन्ड डिभिजनाव 48 थार्डआव 28 ओमफ्राय लोगोफोर बेयावहाय 49 जन फेल ओमफ्राय 91 जन पास जाबाय आरोना लोगोफोर रिजाल्टआ एसां मोजां जायासै माने फेलानो 49 जन जानायखाय एसे बोरैबा जाबाय आरो लोगोफोर तो लोगोफोर आङो मा होनो रिजाल्टखौथ' नायखांबाय तो मा होनगोन रिजाल्टआ एसां मोजां नङा होननानै बुंनांगोन आरोना 140 जन एग्जाम होनायाव 49 जन थालांबाय आरोना ओमफ्राय फार्स्ट डिभिजनाथ' 15 जन थांबाय बिनिनो 2 स्टार ओमफ्राय माखासेया सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन बिदि थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो पास जानाय आगैमोन बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर मोजां रिजाल्ट लाबोनो हानायनि थाखाय आरो सिगांथिं मोजाङै फरायलांबाय थानो हाथों जाहाथे आरो फिउचाराव माबा मोनसे जाहैनो हाथों बेखौनो आसा खालामबाय आरो जाय बिथांमोनहा पास जानो हायासै तो बिथांमोनाबो नार्भास जानो नाङा फंबाय बिनानावमोन नोंथांमोनहा आरो चान्स मेरला मोनबावगोन तो चान्सआ फैबायानो थायो एग्जाम्स नालाय बोसोरै फैबायानो थायो मोजाङैल' हो पास सानसेबाबो जाखागोन आरोना तो नार्भास जानाङा बेखिनियानोसै दिनैनि ब्लगा तो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय